नमिनेशन साबमिट खालामबावदोंमोन नैबे नाम्बार 1 क'क्राझार ST लकसभा समस्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै दा बियो एबार माने बर' कसारी हिसाबै बे नमिनेशनखौ होआखैमोन बे राभा होननानैसो गावनि कास्ट सार्टिफिकेटखौ लानानै नमिनेशनखौ होनाय जादोंमोन दा बे बर' कसारी हिसाबैथ' बे मोनखाला जों आगोलनिफ्राय बुंखादों बेनि जायनाखि बर' कसारी होननानै सिनायथि लानानै सार्टिफिकेट लानाय कास्ट सार्टिफिकेट बे केन्सेल जाबाय बेजों बे कन्टेस्ट खालामनो हाया बेखौ जेराव बाहायनो हालिया बेखौ अनारेबल माने हाइकर्टआनो माने मोनसे बिसारनि गेजेरजों दानना होखानाय जादों आरो बेखौ आसाम सरकारनिफ्राय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनाय जादों दा बे हिसाबै बे दारायनो हाला जेरावबो बेखौ जों बुंबाय थानाय जादोंमोन खिन्थु बे दारायगोन होनबाय थायो आंखौ जेबो खालामनो हाया दुथां भाबै बुंबाय थायो रायजो राजाफ्रा हयथ' मोनसे कनफिउज जाबाय दंमोन दारायमारगोन नामा होननानै आरो थाङै थुङै दारायमारबायबो मैया बे नमिनेशन पेपारखौ साबमिट खालामबाय दा बेयाव रायजोफ्रा आरोबाव मोनसे माने गोनो जाबावबाय दा दारायनो हाया होनना मा जाखो माथो दारायबावबायसो माथो बेबायदि मोनसे बेनिखायनो मैया मोना आरोबाव आङो बिनि माने नमिनेशन पेपाराव मा साबमिट खालामदों बेखौ आं खबर मोननानै मैयानो बुंनाय जादोंमोन जे बिनि कास्ट सार्टिफिकेटआ माने राभा बर' कसारी नङा एबार दा बे हिसाबै बे जे राभा सार्टिफिकेट लानानै नमिनेशन पेपार होदों बेबो दानजागोन बेखौ आं मैयाबो बुंखानाय जादों मानोना सासे मानसिया डाबल परिचयजों खुनु कास्ट सार्टिफिकेट मोना नोंनि जाथिया जुदि राभाब्ला नों राभा जानानै आगोलावनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो नोङो बेजोंनो नोङो एमपिखौ दारायनांगौमोन आरो नों जुदि बर' कसारीथारब्ला नोङो बर' कसारी हिसाबैनो नोङो कास्ट सार्टिफिकेट लानांगौमोन आरो बेजोंनो नों एमपिखौ माने कन्टेस्ट खालामनांगौमोन दा नोङो गेजेराव नोङो 10 बोसोर नोङो बर' कसारी नाम लानानै एमपि जाबाय नोङो गावखौनो राभा नङाबो होनबाय गावखौनो सरनियाबो नङा होनबाय बर' कसारीसो होनबाय हाइकर्टआव नों अनेक जोंनि गोबाव केस सालायबाय जोङो बेजों 2014निफ्रायनो 10 बोसोर जों बेजों जुजिदों बेखौ माने जों बर' कसारी नङा होनदों बे गावहा बर' कसारी होनदों जों बेखौ सरनिया होनदों बे बुंदों जों सरनिया नङा बे बाथ्राखौ बे बुंहादों दा खिन्थु फैयै दिनै गावनि बर' कसारी जायनाखि कास्ट सार्टिफिकेट बे दानजानायखाय दिनै मा जालायखो दानिया राभा होननानै बुंलायबाय आरोखि दा राभायाबो ओरैबायदि बिनिया गावनियालायनो माने गाव स्कुलाव फरायनाय समाव गावहा राभा सार्टिफिकेट दंखायोमोन बे सार्टिफिकेटखौ गाव बे समाव मोनस्लाबाखै जेब्ला आलफानिफ्राय माने अभारग्राउन्डआव फैयो अभारग्राउन्डआव फैनाय समाव बियो राभा सार्टिफिकेटखौ मोनस्लाबाखै बेनिखायनो बे बर' कसारी नाम लानानै बे इलेक्सनाव कन्टेस्ट खालामदों दा नोङो मोनसे गावनि जाथिया जुदि नोङो राभा खालामोब्ला नों मानो बर' कसारी होननानै सार्टिफिकेट लाबोखो बेनो फ्रडखा नों थगायसुलाखा नोङो माने बदमाइसखा आरोखि महा बदमाइस आरो नों जुदि बर' कसारी मोनब्ला हा दिनै बोरै राभा ओमफ्राय ओंखारलायखो दा बेजों महा थगायसुला महा बदमाइस बे जिनिसा दिनै रोखा रोखा नुजाबाय आरो बे जे रिटार्निं अफिसारखौ जे माने मिसलेट खालामदों बे जे गुवार मोनसे एफिडेभिट होनानै थगायदों बे जिनिसा रोखा प्रमान जाबाय आरो बिनि टार्मआ दाबो जोबाखै एमपिनि टार्मआ दाबो जोबाखै बिनि टार्मआ 12 मेआवसो जोबहैगोन दा 12 मेआवसो जोबगोनब्ला दासिमबोथ' बे एमपिआनो दङ एमपिब्ला बे बर' कसारीनि सार्टिफिकेटजोंनो एमपि जानांगौ दासिमबो जुदिअ बे दानजादों खिन्थु नों एमपि जोबस्ला मोना नोङो टार्मआ जोबस्ला मोना नों बबेनिफ्राय जोनोम जालायखो राभा होननानै दा बेथ' बिराद गिदिर कुइसन बियो दा बिराद गिदिर अपराध बियो बिराद दायनिगिरि बियो दा हथे बे इसोरा बेखौ हयथ' साजा होनो थाखाय लामा नायगासिनो दं इसोरा बेखौ साजा होगोन दा जों एथ' खस्थ' खालामबाय जों एथ' खस्थ' खालामबाय 10 बोसोर जुजिबाय दा बे खोब जोंखौ खस्थ' होबाय एबार खिन्थु बे साजा मोननांगौ बे जे एथ' थगायनानै जे दिनै आरोबाव रिटार्निं अफिसारखौबो जे मिसलेट खालामबावबाय दा बे जिनिसा दिनै प्रमान जाबाय जे बेखौ जोङो माने दायनिगिरि थगायसुला फ्रड मानसि बेखौ जों दिनै रोखा रोखा बुंनो हासै